ओंखाम गोरलै जादों नै जोंहा फेमिलिनि नै आदाखौ मोजां नुथारदों दिनै ओंखाम जाखांबाय आदाया नै गासैबो फेमिलि ओंखाम जानानै जिरायबाय नै गय गोरलै ओंखाम गोरलै नै अमा बेदर ओंखाम लायनो थिनदोंहाय आंखौ नै केमेरामेन नुनानैबो Kamla. Resabu kumla. Kamera mina. ओंखाम जाखांनानै खमला जाबावबाय नै आफा मोनानै गय गोरलै खमला नानि बोरै ओंखामा हायना होदे आं बे साबिखौ दोनगौमोनहाय बे गोजौआव दोनसै नामा आं बाव दोनसै आं नै बेयावहाय ओंखाम संदों आरो नै ओंखाम संदों नोंथांमोनखौ बरायनाय थाखाय ओंखाम गोरलै जानायावहाय नै सेन्देल सोजायो दा ओंखाम रानहैसै आंबो दसे अमा बेदर नै अमा बेदर दाउसो लकेल दाउ नैबे अमा Yuna जा बुरजा संखादों नै जाबाबो जाख'नो हायो आयु जि गिलिरखा दाखिनिया खोमसि जादों नै मेरला नायनाया न' सिङाव नालाय लाइट होनांगौ जादों आरोना ओमफ्राय बेयावलाय मा दं नै बेयावलाय सुपारि एवनाय दं नै सुपारि एवनाय